only 13,000 13,000 होब्लानो लानानै थां बेयाव फिफा थाबाय बेयाव फिसा थाबाय नैबो बिमा थाबाय नालाय ओमफ्राय हेभि डिउटि बियो एक्सेल 100 स' बेबायदि अफारा दंबाय थायो नोंथांमोनाबो लांफैनो हागोन खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां नैबे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ दा नोंथांमोना आंखौ नुयो सम स्कुटि सालायनाय आं मा स्कुटि सालायो स्कुटिया नैबे आंनि स्कुटिया नैबे जाहैबाय टिभिएस नोंथांमोना नुदों टिभिएस जुपिटार क्लासिक आं ओरैबायदि मोजां मोनो नैबे स्कुटिखौ लानानै आं जोबोद माने सेटिसफाइड जेरै नांगौ ओरै बिनि स्मुथनेस जायफ्रा टिभिएसनि सालायबाय मोनगोन आरो बिनि लुक्स बिनि स्टाइल डिजाइन ओरैबायदि फसायथाव बेनिखायनो आङो थांदों टिभिएसखौ लादों दिनैबो आङो दै बारनानै फैदों नावजों दै बारनानै फैदों दैबारिजों अब्लाबो गारिया स्टार्ट बन्द जायाखै जेबो जायाखै आं सलायै दा आङो दा सौफैबावबाय काजलगावनि डिजाइ टिभिएस श'रुम नैबेवहाय आङो दंफैयो बेनिफ्राय दा नोंथांमोना दाब जायगायाव टिभिएस श'रुमफोरखौ नुबाय जानो हागौ नाथाय नैबेखौ गोबाङा नुवाखै जानो हागौ बे जाहैबाय काजलगावनि टिभिएस श'रुम बेयो गोदान बे डिजाइ टिभिएस बेयो बङाइगावनिनो ब्रान्च दा फ्राय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरा जायफ्रा बाइक गारि बा स्कुटिफोर लानो गोसो जानानै दं नैबेनो सम नोंथांमोननि थाखाय मानो होनोब्ला गोबां मोजां अफारफोर बर्थमान सोलिनानै दङ दा बे लकेशना गोरलै जास्ट नैबे जाहैबाय नै अभारब्रिजनि जास्ट खोलाहा बेयावनो दं नैबे श'रुमा दा नैबेवहाय फैयोब्लानो नोंथांमोना अफारफोरखौबो मिथिगोन नुगोन आरो आंबो खोन्थानो थांगासिनो दं दा नोंथांमोना नायदो जोंनि जायफोरनि फेभरेट मपेडनिफ्राय जागायनानै ओरैहाय बाइकफोर गोबां दङ टिभिएसनि जि मटर साइकेल बाइकफोर स्कुटिफोर दं बेवहाय मोनजोबगोन दा ओरै नायदो बेफोर गासैबो स्कुटिफोर ओरैहाय बेलुन दंलायनाय समायना रमायना ओमफ्राय नै ओरैहाय दङ नै आपाचे बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि माने बे गारियावहाय फेसिलिटिफोर दं बेयो माने ओरैबायदि माने बहुत गोजौ नोंथांमोना दा नैबे जाहैबाय नै एनटर्कनि 125 XT माने एक्सट्रा टेक्न'लजि माने मानि थाखाय दा बेयाव गोबां टेक्न'लजिजों गोरोबफानाय नैबे गारिया दा नोंथांमोना नैबो माने डिसप्ले दं आरो दा नैबे एसे खोन्थासिगोन बे जाहैबाय बनि मेनेजार देवबारु नार्जारि बिथां दा बेनि फिचार्सफ्रा मानि थाखाय बे गुबुन स्कुटिनिफ्राय आरो साबसिन मानि थाखाय जेन'बा नै डिसप्लेया स्टार्ट जाबाय नै बेबायदि माबायदि ओंखारलायो नै वाव स्टाइलफ्रा नायदो नै हाइ राइडार होनलायलायथारो आरो नै टाइमबो ओंखारगोन एक्सट्रा माने गारि सालायनायाव ओरै घरि लानानै नायोब्ला एसे उसुबिदा जायो खिन्थु नैबे टाइमाखौबो नुगोन दिनै खय थारिख बेखौबो नुगोन जाहैबाय नै औ रेन मुड माने अखा हानायनि मना आलदा बेखौ सोलायनांगौ आरोखि औ ओमफ्राय अखा हायो वाव आरो बेयाव नङा इक' पावार औ पावार मुड माने इक'ब्ला नोङा इक'नमि माबायाव सोलिबाय नर्मालाव आरो नोङो स्पिडआव थाङोब्ला पावाराव मनाव बेखौहाय सोलायजोबनो हायो नामा आदसा बर्ड मोननै दंखायो अ सुइच दंखायो बेयाव बेखौ चेन्ज खालामबानो अट'मेटिक आदसा बेनिफ्राय सेटिं खालामनांगौ सेटिं खालामनांगौ वाव आरो बेनिफ्राय नोंना मा होनो बेयाव नोंनि प्रफाइल गासिबो प्रफाइल पिक्चार नोंनि महरखौ कानेक्सन खालामखांनायनि उनाव फट'जोंनो नोंना प्रफाइल पिक्चार बा नोंनि फट'खौ नोङो खेबनानै दोननो हाजोबगोन आरो आदसा मबाइलजोंनो कानेक्टआव दिखागोन नोंनाव फट'नि एप्स दं नामा दंखायो आदसा माने टिभिएस कानेक्टिभ होननाय मोनसे एप्स दंखायो बेखौ डाउनलड खालामबानो जाहैगोन आदसा बेनि थाखायनो बेखौ बुंदों एक्सट्रा टेक्न'लजि मा नैबे स्कुटिया एनटर्कनि एक्सट्रा टेक्न'लजि स्कुटियावहाय नोंथांमोना बे फिचार्सखौनो मोननो थांगोन आरो ब्लुटुथ कानेक्ट खालामनो थाखाय थुहाबनांगौ नामा आदसा ओरैहाय दा ब्लुटुथ कानेक्टेड नै इज नाउ कानेक्टेड एनटर्क इज नाउ कानेक्टेड माने कानेक्सन मोनबाय मबाइलजों दानो बै एप्सआव बुक फिजिकेलबो बानायनो हाबाय बेखौ आदसा नोंथांमोना प्रफाइल बानायनो थाखाय थाबाय मबाइल नाम्बार थाबाय अटिपि फैगोन बेयाव पिन कड होबाय दा गोबां मानसिनोहाय नैबेयो नांगौ जायो आरो गोबां मानसिनि फेभरेट टिभिएस हेभि डिउटि बियो एक्सेल 100 माने 100 सीसी औ 100 सीसी दा नैबेनि दामा माबायदि थाङो दा बेनि दामा नोंना बेनो एक्सेलनि मादाव जोंनियाव एक्सेल बे माने ओरैनोथ' माबाफ्रा मपेडबो होनो लुनाबो होनो नङा होमबा बे लुनानि दामा बे टप मडेल एक्सेलनिया लुनानि दामा बे टप मडेलाव बियो 81,000 गोलैयो आरो 81,000 ना जाहैबाय अन रड प्राइस बेखौ होयोब्ला डाइरेक्ट गारिया नोंनि जाबाय केसाव लानोबा
81,000 होननाय लोगो नों आरसि इन्सुरेन्स गासिबो नाम्बार प्लेट साम्बार जाजोब्बाय बेनिफ्राय मोनलांबाय नों जोंना गासिबो गारियावनो अफार दोनजोबखादों औ गासिबो गारियावनो जेनेबा जिखुनु गारि लाया मानो गासिबो गारियावनो जोङो 5 लिटार पेट्रल औ आरो रेनकट सिट कभार फ्रि आरो दा बेनिफ्राय नोंना मोनसे मोनफा गिफ्ट थाबावगोन बेजों लोगोसे गारिजों लोगोसे आरो बेनि उनाव नोंना हेलमेट मोननै थागोन मोनफ्रोमबो गारियाव मोननै हेलमेट दा नोंथांमोना खोनाबाय बहुत स्पेशल अफार बर्तमान सोलिनानै दङ रेनकट मोनगोन हेलमेट मोनगोन मोननै पेट्रल मोनगोन न'आव सालायलांनो थाखाय 5 लिटार्स आरो ल' डाउन पेमेन्टआवहाय सोलिनानै दं नोंथांमोना 10,000सो होब्लानो गारिखौ न'आव लानानै थांनो मोनगोन आरो दानिया नैबेखौ नायदो गोबां सेंग्राफोरनि बा फेमिलि इउसावबो मोजां बे गारिया आफासे बेयो जाहैबाय स्मार्ट कानेक्ट बेबो ब्लुटुथ कानेक्सन जाहैबाय नै बेफोरबायदि वाव नै बेबो ब्लुटुथ कानेक्ट जागोन RTR 160cc बेखौहाय न'आव लानानै थांब्ला बेसेबां होनानै मोनलांगोन 13,000 डाउन पेमेन्ट होबानो मोनलांगोन आरो 13,000 होब्लानो नैबेखौ मोनलांगोन ओमफ्राय आंनि फेभरेट गारि नैबो दङ नै जारौरौनो नैबे TVS जुपिटार क्लासिक स्कुटि जायखौ आं मोजां मोननानै लांदों बायदों सलिदों डिमान्ड दं दा गारिया डिमान्ड दंना माने गथ'फोर उन्दैफोरखौ लांनो थाखायबो बिराद मोजां खारन नै बेबो मोनसे बेस्ट फिचार नैबे गोम जायो नालाय ओमफ्राय उनजोंहाय गथ' गथाय सानै साथाम गाखोयोब्ला बायसान्स बेयाव बिफा थाबाय बेयाव फिसा थाबाय नैबो बिमा थाबाय नालाय ओमफ्राय बिमायाबो ग्रोब जाफैबाय आरो आं बेबायदि गाखोयो नैबे TVS जुपिटार क्लासिकखौ दा नोंथांमोननोबो जायनो नांगौ लांफैनो हागोन मोजां अफार दं बेसेबां होब्ला मोनलांगोन बेखौलाय 12,000 डाउन पेमेन्ट होब्लानो मोनलांगोन EMI आव फाइनान्सआवहाय 12,000ल' होनांगौ होननानै होमब्लानो बे आंनि बायदि क्लासिकखौ लांदो नोंथांमोनाबो सालायहैदो दानिया नैबे गारिनि नामखौ गोबाङा गोसोआव गैयाबो जानो हागौ गोसोआव थायाबो जानो हागौ नाथाय बेनि महरखौ नायोब्ला नोंथांमोना बुजिगोन नैबे गारिखौ जायफ्रा बायनानै बाहायदों मानि थाखाय मोजां होनोब्ला बे गारिया सबसे मोजां बिजनेसाव बा कमार्शियेल पारपास बिजनेस बेसाद रोगानाय लांलाय लाबोनाय मानो होनोब्ला बेनि माइलेजआ ओरैबायदि मोजां माइलेज गारि खम दामावनो माने ओरैबायदि हेभि गारि मोनो दा जायफ्रा बेखौहाय बायनानै सालायदों बिसोर माने ओरैबायदि माइलेज मोजां मोनो थावाखौनो सोनो बावलायखायो जाहैबाय दा नोंथांमोनाबो बेबायदि थाव सोनो बावलायग्रा गारि जुदि नांगौब्ला थाब कन्टेक्ट खालामदो अफाराथ' दंखायोनोखा आजिखालिथ' नोंथांमोना मिथिगौ बाइक एबा गारिखौहाय 1 लाखनि गाहायाव मोनसेबो गारि मोनले खिन्थु दासिमावबो नैबे गारिखौहाय 1 लाखनि गाहायाव मोनो अनलि 98,000आवनो नैबेबायदि हेभि गारिखौ नोंथांमोना मोनगोन आरो बेजों लोगोसे अफार जेरै दहाय आं बुंनाय बायदि बे रेनकट हेलमेट पेट्रल सिट कभार बेफोरखौहाय मोनखागोनखा दा नैबो नायदो राइडारफोरनि थाखाय बानायनाय मोनसे गारि नामाबो बेनि राइडार माने लं जार्नियावहाय बिराद मोजां जाहैबाय कम्फर्ट नैबे गारिया दा नायदो नै बेनि स्टाइल डिजाइन लुक्स माने बिराद पारफेक्ट आरो बे ब्लु कालार नै ओमफ्राय बेनि दामा बेसेबां बेयो बेनि दामा अन रोडआव नोंना गोलैगोन बे माने 1,30,000 गोलैगोन 1,30,000 अनलि डिजिटेलाइज बेबो माने स्मार्ट कानेक्ट माने ब्लुटुथजों मबाइलाव कानेक्ट खालामनानै माखासे फिचार्सफोरखौ नोंथांमोना बाहायनो हायो आरो बेबायदि स' स्कुटियाव बुंनाय बायदिनो बेयावबो मोनो ने अके दा नायदो नै बेफोरनि फिनिशिंफ्रा बिराद स्मुथ गारि आरो बियो मेनलि माने बे डिजाइना राइडारनि थाखाय लं जार्निनि थाखाय बानायदोंना बेखौ माइलेजआ मोजां माइलेजआ माबायदि होयो बेना 60 प्लास दा बे गारिखौ राइडारखौ आंनो फार्स्ट बाहायजेनदों आरो अके जेब्ला स्टार्टिं राइडार ओंखारजेनदोंमोन अब्ला आङो सालायगासिनो दासिमबो दं आंनाव दा गारिया मोननै जाबाय नालाय खब्रै लाबाय गंसे खब्रैबो सालायो बेखौबो सालायो दा बिराद मोजां गारि जेबो प्रब्लेम गैया सेरनिबो प्रब्लेम गैया इन्जिननि प्रब्लेम गैया थाव माइलेज 100 थाखानि जों सप्तासे थांलाय फैलाय नुयो कुकुरमारिनिफ्राय आं बिसिम आच्छा कुकुरमारि टु काजलगाव माइलेजआव मोजां लं जार्नियाव मोजां कम्फर्ट स' लोगोफोर नोंथांमोना दिरि खालामाजासे एबा नोंथांमोना गारि बाइक बायनो सानगासिनो दङब्ला थाबैनो नैबेयाव जगाजग लादो स्क्रिनावनो दंबाय थाखायो मबाइल नाम्बारा नोंथांमोना बेयाव कन्टेक्ट खालामनानैबो सोंहरनो हागोन नैबे काजलगाव श'रुमाव फैनानै लांफैनो हागोन आरो बेजों लोगोसे मोनसे अफार अन द स्पट केश डिसकाउन्ट बिथांमोना होगोन जुदि आंनि रेफारेन्स एबा आंनि नामखौ लाफैयोब्ला बा नोंथांमोना फैनानै नैबाव आं उमुकनि भिडिअ नायनानै नोंथांमोनाव गारि बायनो फैदों होनब्लानो लोगो 1,000खौ पार्टि जानो मोनलांगोन दे लोगोफोर बे 1,000खौ लांनानै पार्टि जाहैनो हागोन नैबे श'रुमनि
नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया मानो होनोब्ला बेवनि स्टाफ गासैबो बर'आनो गोजाखा दा नैबेखौथ' खोन्थाबाय मेनेजार नैबे बिथाङा देवबारु नार्जारि बेनिफ्राय ओरैहाय स्टाफ सासे दंबाव नोङो सेल्स एक्जिकिउटिभ नामा डाइरेक्ट मार्केटिं माने डाइरेक्ट फानहैग्रा डाइरेक्ट कास्टमार लाबोग्रा स' बेखौ डाइरेक्ट मार्केटिं औ कपिल नार्जारि आरो नैबे बिथाङा ओमफ्राय ओरैहाय फाइनान्सनि थाखायबो सिन्था खालामनांगौ गैया जोंहा आनान बरगयारि बिथां दङ नै बिथाङाबो माने फाइनान्सनि बेलायाव एसे गुदु गादा जादोंब्ला बे नैबे मोननै मोनथामसो कम्पिउटाराव थुब्लानो बाद हरखागोन खुनु सिन्था गैया माने फाइनान्सखौबो सिन्था खालामनाङा ओमफ्राय नैबे बिनानावा जाहैबाय सेल्स एक्जिकिउटिभ आरो नैबे बिनानावा ओमफ्राय ओरै कम्पिउटारा गंनै गंथाम दंखायो नैबे थुदला थुदलि नोंथांमोननो थाबैनो डकुमेन्टेसना क्लियार जानानै नोंथांमोना गारिखौ मोनलांगोन आरो मा नाम बिनानाव हायनारि नार्जारि औ ओमफ्राय ओरै सासे दंबाव नै गेरेमसा बसुमतारी नैबे बिथाङाबो माने आखा फाखा फाइनान्सनि आरो नैबे बिथाङाबो मा फाइनान्स मोनलाय नोङो इन्डासइन्ड बेंकनि फाइनान्सआव गुदु गादा जेबो जानाय नङा मानो होनब्ला बिथांमोना बिराद एक्सपिरियेन्स बिथांमोना मावनानै होजोबगोन नोंथांमोना जास्ट जा डकुमेन्टस नांगौ बेखौल' लानानै फैयो आरो दा बेखायनो जेबो सिन्था गैया बेयाव गासैबो बर' स्टाफा बर' काजलगावआवनो जोंनि जायगायावनो नोंथांमोना फै जेबो सुबिदा उसुबिदा जेबो साननांगौ गैया कन्टेक्ट खालाम नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामना सोंहरब्लानो क्लियार डिटेल्सखौ लाहरग्रोनो हागोन डकुमेन्टस मा नांगौ मा नाङा एभ्रिथिं अके दा अफारखौ क्लियारलि आरो गुवारै नोंथांमोना नायना लानो हागोन नैबेवहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानैबो मोजाङै नायनो हागोन दा नैबे नायदो डिजाइ काजलगाव TVS दा बेनि अफार फ्रिया नै नायदो 5 लिटार पेट्रल हेलमेट मोनगोन सीट कभार मोनगोन रेनकट मोनगोन बेनिफ्राय मा गारिखौ नोंथांमोना लांनो हागोन नैबे राइडारखौ नोंसोर अनलि नै 11,900 सामथिं नैबे होब्लानो गारिखौ न'आव लांनो हागोन एन्टर्क 11,000 सामथिं होब्लानो मोनलांगोन आरो बिनि डाउन पेमेन्ट नैबे मा होनो रेडियननि 10,000 सामथिं होब्ला मोनलांगोन नैबे लुना होनोना मा होनोना जेटम' होनोना मफेट होनो नोंथांमोना नैबे 9,000 सामथिं होब्लानो डाउन पेमेन्ट होब्लानो नोंथांमोना न'आव लानानै थां बेनिफ्राय नैबे डाउन पेमेन्ट नैबे 13,000 सामथिं मथा मथि 14,000 बायदिखौ होब्लानो नैबे हेभि गारिखौबो नोंथांमोना मोनलांगोन आरोखि अनलि 13,000 सामथिं बेबायदिनो लोगोसे आं ग्रोब मोनसे लोगो मोनफैदों डिलिभारि माने मोनसे गारि बायनानै लांसिगोन नैबे गारिखौ नै बेलाय नैबे बाजैमोना लांसिगोन नै बिजिनिनो बाजैमोना दा नै दासो सफैदों ओमफ्राय बेखौ लांसिगोन आरो बे डिलिभारि जासिगोन औ बा माबा माबि गथायनाय हाबाफारि सोरमोननि दङ आरो नै बे जाहैबाय गारिनि लेखा बेजों लोगोसे अफारफोरखौ नायदो जहै आं खोन्थानाय बायदि नैबे बाजैया दासो बायदों नालाय बाजैमोना बेनिखाय बिथांमोननि अफार नैबे जाहैबाय अफार बे मा गिफ्ट पेक इयो बेयाव माबा माबि दं आरो सिङाव साबि लाग्रा बेग बायदिसिना रुमाल थुमाल माबा मोनसे बेयो माने सारप्राइजिं गिफ्टसो आरो बेयो सिङाव मा थायो बेखौ बुंजोबनो हाया आरो बेजों लोगोसे बे जाहैबाय मा सीट कभारखौथ' मोनखायोखा सीट कभार नै औ बेनिफ्राय मोनबाय रेनकट बेजों लोगोसे हेलमेटखौथ' गंनै मोनखायो जाहैबाय नैबे हाफ लाबाय बाजैमोना गंसे हाफ गंसे फुल नै बेलाय हेलमेटबो लाबाय नै गंनै स' बेबायदि अफारा दंबाय थायो नोंथांमोनाबो लांफैनो हागोन